Welcome back to our Girl Solution channel for Santangman. Todini जोंनि भिडिअनि गेजेरजों थाखो 9 नि 7 नम्बर चैप्टारनि थामहिनबा आखान्थिथाम चैप्टारनि जोंना सोंथि 7.1 निफ्राय जों 1 नम्बरनिफ्राय सावरायगोन। तो नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासखौ नायाखैब्ला नायनानै ला, मानोना जुदि प्रिभियास क्लासखौ नायालासिनो डाइरेक्ट नैखौ नायदोंब्ला जुदि नोंथाङा जुदि आखान्थिथामनि बागै जुदि आगोलै जुदि फरायखायाखैब्ला अब्ला एसे बुजिनो गोब्राब जागोन। मानोना जोङो थारबुंथि 7.1 आरो गायखान्थि 7.1 नि लोगोसे सिपिसिटि बायदि मोननैसो खोथाखौ जोङो सिगांनि पार्टआव जों सावरायदोंमोन। तो नोंथांमोना नायाखैब्ला नायनानै ला। तो आरो जोंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट, नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदान आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो चेनेल भिडिअखौ जोबजाबसिन नायनानै जुदि माबाफोर सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला लाइक होनो बावनो नाङा। तो जों नायदो कुइसना मा दङ। सोंथि 7.1 नि 1 नम्बराव आखान्थि 4 ABCD आव AC इक्वल टू AD होनाय दङ जोंना। ओमफ्राय AB आ ओमफ्राय मा दङ, AB आ A खौ समानै दानखावो। सावगारि 7.16 आव खौ नाय, नैबे मोनसे सावगारिया नाय। सावगारिखौ आङो डाइरेक्ट बिजाबनिफ्राय लाबोखादों, तो ओंखायनो आङो एक्सट्रा सावगारि बिथिं आखिना होनाय जायाखै। तो नोंथांमोना जुदि खातायाव खालामोबा बा एग्जामाव लिरोबा मास्ट बि सावगारिखौ आखिथारनांगोन। उइदाउट सावगारि जुदि खालामोबा मार्क्स होनो गोब्राब मोनगोन आरोना मास्टारफोरा, टिचारफोरा। तो दिन्थिनांगौ जोङो ट्रायंगल ABC मा महरसे बा गोरोबलि ट्रायंगल BABD। तो जोङो नै ABC आरो ABD खौ जोङो गोरोबलिनो दिन्थिनांगौ। तो दा जों गोरोबलि दिन्थिनायनि मोननै सोलोंदोंमोन। जोंनिया मा मोनसेया साइड एंगल साइड आरो मोनसेया मा जोंनिया एंगल साइड एंगल, माने थारबुंथि 7.1 आरो गायखान्थि 7.1। तो दा बिसोर मोननै रुलखौ जों बाहायनानै जोङो गोरोबलि दिन्थिनो हायो। तो दा जों खालामदोंसै फर सानदोंमोन। दा होनाय थानायखौ लिरजागोन। होनाय दङ गिभेन होनाय दङ। आखान्थि 4 ABCD आव आखान्थि 4 ABCD आव मा जानाय दोङो, AC इक्वल टू मा होनाय दोङो जोंनिया, AC इक्वल टू मा AD होनाय दङ। आरो जोंनिया मा होनदों बेवहाय नाय, आरो AB आ एंगल A खौ समानै दानखावो होनना बुंदों। माने जोंना नै AB आ जोंनिया नै एंगल A खौ जोंनिया समानै दानखावो होननाय लोगो लोगो जों बुजिबाय बे खनाजों मा जायो जोंनिया समान जागोन। माने समानै दानखावदोंना फर सानदोंमोन। नै A खनाखौ नै AB आ जोंनिया समानै दानखावदोंबा जोंनिया CAB जों DAB जों जोंनिया समान जागोन। आरो जोंनिया मा लिरजागोन, एंगल मा CAB इक्वल टू एंगल मा जागोन दोङो DAB। मानि थाखाय मानोना AB आ एंगल A खौ समानै मा दानखावो। बेबायदि जाहैबाय। ओमफ्राय जोंनिया दा दिन्थिनांगौ बा फोरमान खालामनांगौखौ खालामदोंसै आरो ना। देयारफर लिरनोसै आखान्थिथाम ABC आरो नाय, जाय मोननै आखान्थिथामखौ जोङो माने गोरोबलि दिन्थिनांगौ, बे मोननै आखान्थिथामखौ जों लाथारनांगोन। दा आखान्थिथाम ABC आरो आखान्थिथाम ABD, आखान्थिथाम ABD निफ्राय मोनो होनना लिरबि। ABD निफ्राय मोनो। नाय, जा जोंनिया जिहेतु बिसोर मोननै आखान्थिथामखौ जोङो गोरोबलि दिहुननो होदों, बिसोर मोननै आखान्थिथामनि फ्रायनो मोनो होनना लिरनांगोन। बेखौ मास्ट बि मिन्थिखा। दा बिसोर मोननै आखान्थिथामनिफ्राय मा मोनो, जोंनिया मोनसे आखान्थिथामा जाबाय नै मोनसेया गोजौनिया, ओमफ्राय मोनसेया नै मोनसे गाहायनिया। तो बिसोर मोननै आखान्थिथामाव जोंनिया AC जों जोंनिया नै AD आ जोंनिया मा समान, AC इक्वल टू मा जाखो, AC इक्वल टू मा AD होखानाय दङ। बे गिभेन मा होनाय दङ, बे गिभेन होनाय दङ। बिनिफ्राय जोंनिया दानि बावैसो दिहुनना लाबाय जोंनिया मा होनखो बेयो, एंगल CAD इक्वल टू एंगल मा जागोन जोंनिया DAB। बेबो मा जोंनिया बेखौ नैखौ 1 नाम्बार इकुवेसन होबानो जाबाय। नैखौ मा हो नोंसोरो 1 नाम्बार होनना लिरबानो जाबाय। बेखौ नैखौ मा नाम्बार हो, इकुवेसन 1। होमबाना डाइरेक्ट लिरनो सुबिदा जागोन आरो ना। होमबाना मा जागोन जोंनिया लिरनो 1 निफ्राय मोनो होनना लिरदो आरो ना। 1 निफ्राय मोनो सुबिदा जाबाय ना लिरनो। नैबायदि 1 होनना लाबानो जाबाय बेखौ। आरो जोङो जे नै खनाजों बे खनाजों समान जायो, अब्ला जोंनाय AB आ नै मोनसे आखान्थिथामनिबो
आखान्थि बिनिफ्राय नै AB आनो नै गाहायनिबो आखान्थि माने नै गोजौ नै खिना जोंनिया नाय नै खिना जोंनिया नै खिना बेखिना बे मोनसेया नै AB आ नै गोजौनि आखान्थिथामनिबो आखान्थि बिनिफ्राय नै AB आनो जोंनिया नै ADB निबो आखान्थि तो मा जागोन बे जोंनिया AB इक्वल टू मा जागोन जोंनिया AB तो बे मा जागोन जोंनिया बे जागोन जोंनिया आगोसार मा बियो आगोसार आखान्थि माने मोननैबो थानाय आरोना आगोसार आखान्थि समान जाहैबाय आरोना बे दा नाय जोङो बेवहाय मा मोनखो नाय नैबे जोंनिया साइडआ समान नैबे जोंनिया मा एंगोला समान बेनिफ्राय नैबे मा जाखो साइडआ समान तो नाय साइड एंगल साइड ना मा बुजिखो प्रश्नमोन साइड एंगल साइड या नैबे आखान्थिना एसिया मोनसे आखान्थि ओमफ्राय एंगल CAD आ मोनसे खना ओमफ्राय AB आ मोनसे आखान्थि होमबा मा जाखो साइड एंगल साइड माने आखान्थि खना आखान्थि आरो बे जोंनि आखान्थि खना आखान्थिया जोंनिया मा गायखान्थि 7.1 तो जोङो साइड एंगल साइडखौ बाहायनानै जोङो दा मोनबाय जोङो बिसोर मोननैया मा जाखो जोंना गोरोबलि जाबाय तो लास्टआव लिरबो देयरफॉर ट्रायंगल ABC गोरोबलि ट्रायंगल ABD बुजिना फरायसंदोंमोन आरो बिनि रिजनखौ नैथिं लिरना होबाय जोङो नैनि उनथिंहाय नै ब्रेकेट लिरबो मा साइड एंगल साइड मा लिरबो साइड एंगल साइड SAS नैबे SAS होनना लिरना होबानो जाबाय आरो बे मा जोंनिया गायखान्थि 7.1 नैखौ लिरना हा नैखौ जास्ट आं बुजायदोंमोन बेखौ लिरना ओमफ्राय मा सोंदों BC आरो BD नि सोमोन्दै नोंसोरो मा बुंनो हागौ दा नाय BC आरो BD आ जोंनिया मा जागोन दा जिहेतु नै गोजौनि आखान्थि आरो नै गोजौनि आखान्थिथाम आरो नै गाहायनि आखान्थिथाम जिहेतु जोंनिया मा जागोन गोरोबलि जाबायना तो जुदि गोरोबलि जायोबा जोङो नाय गोरोबलि जायोबा CPCT रुल बायदि जों मा लिरनो हायो सानदोंमोन CPCT रुल जों आगोलावबो फोरमायखादों जे गोरोबलि आखान्थिथामनि मा जायो मोखांसे बाहागोफोरा जोंनिया मा जायो समान जायो अब्ला जोंनिया नैबे जिहेतु गोरोबलि आखान्थिथाम मोननै जाहैबाय नै दों जोंनिया नैजों मा जागोन माजबि समान जागोन फरायसानदामोन नंगौ नङा तो लास्टआव लिरना होबे बेवहाय जोंनिया CB दों DB दों समान जागोन मानोना CPCT रुल बायदि होनना लिरना होबानो जाबाय डाइरेक्ट मा जागोन बेवहाय जोंनिया मा बुंनो हागौ बेखौसो सोंदों नालाय तो लिरना होबानो जाबाय आं लिरना होलासै मा जायो जोंनिया BC इक्वल टू BD जायो मानोना जोंनिया लिरोबा लिरबि BC इक्वल टू BD मानोना गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे बाहागोफोरा समान जायो होनना लिरना होबानो जाबाय बास तो नेक्स्ट कुइसनखौ नायलायदेनसै तो नायदो नेक्स्ट कुइसन नायबा 2 नम्बराव मा दं नायदो सिम्पल ABCD आ मोनसे आखान्थि 4 जेराव AD इक्वल टू BC आरो एंगल DAB इक्वल टू एंगल CBA सावगारि होनाय दंखायो जोंना फोरमान खालामनांगौ दिस तो दा सल्यूशन होनाय थानायखौ लिरना लानोसै जोङो गिभेन होनाय दङ मा होनाय दङ लिरना लादो गिभेन होनाय दङ AD इक्वल टू मा BC ओमफ्राय जोंना मा दङ एंगल DAB इक्वल टू एंगल CBA दा जों 1 नाम्बारखौ फोरमान खालामदोंसै मा नाम्बार खालामसै नै 1 नाम्बारखौ खालामग्रोसै आफोर सानदोंमोन 1 नाम्बारखौ तो नायदो आखान्थिथाम दा आं दानि होनखादों आखान्थिथाम ABD आरो जा फोरमान खालामना होदों बेखौ लिरबानो जाबाय आखान्थिथाम ABD आरो आखान्थिथाम BA C निफ्राय मोनो नाय जिहेतु जोंनिया नै मोननैखौ फोरमान खालामनो होदों बिसोर मोननैखौ डाइरेक्ट बेनिफ्राय मोनो होनना लिरना लाबाय दा नाय जोंनि सावगारिया मा जोंनिया ABD माबे जागोन जोंनिया नैबे A नैबे B नैबे D बेखिना ओमफ्राय कालार चेन्ज खालामना आखिदेनसै आं बेखौ ओमफ्राय आरो ABD जाबाय ना BAC नैबे B नैबे निखिना जाहैबाय आरोना फरायसानदोंमोन नायदो जोंनिया दा बिसोर मोननै सावगारिखौ गोरोबलि दिन्थिनो होदों माने नैखिना सावगारि ABD आरो मोनसे जाबाय ABC नैया मोननै कालार आखिना होखानाय जाबाय आङो तो दा बेवहाय नाय जोंनिया मा होनो बेवहाय जों मा लिरनो हायो नैया AD जों जोंनिया नै BC जों समान नैया होनाय दंखायो तो मा मोनगोन जोंनिया AD इक्वल टू BC जोंनिया मा इयो गिभेन होनाय दं बेयो ओमफ्राय नैया DAB इक्वल टू CBA DAB इक्वल टू माने मा DAB इक्वल टू CBA एके एंगल DAB इक्वल टू एंगल CBA बेबो मा जोंनिया फरायसानदोंमोन बेबो मा जोंनिया गिभेन
ओमफ्राय ना जोंनिया एबिया नै मोनसे आखान्थिनिबो दङ इनिफ्राय एबिया नै मोनसे आखान्थियावबो दङ माने एबिया नै मोनसे आखान्थिनिबो आखान्थि इनिफ्राय नै मोनसे आखान्थिथामनिबो आखान्थि अब्ला जों मा लिरजागोन बेखौ AB इक्वल टु मा जोंनिया AB मा बेयो जोंनिया आगोसार मा इयो आगोसार आखान्थि माने कमन साइड आरो ना आगोसार आखान्थि होनना लिरना होबानो जाबाय थ' दा जोंनिया नैबे नाय साइड एंगल साइड एके साइड एंगल साइड जोंनिया जाहैबाय जोंनिया फोरमान जाहैखाबाय थ' देयारफर डाइरेक्ट मा लिरजागोन देयारफर ट्रायंगल ABD गोरोबलि ट्रायंगल BAC बे मा लिरजागोन जोंनिया साइड एंगल साइड बायदि होननानै नैबे डाइरेक्ट लिरना होबानो जाबाय आरो लिरोबा गायखान्थि 7.1 निफ्राय जों मोनो साइड एंगल साइड थ' बेबायदि लिरबाबो लिरजागोन आरो ना 7.1 जोंना बे गायखान्थि थ' दा जोंनिया 1 नाम्बारा फोरमान जाबाय थ' 2 नाम्बारखौ नाय जोंना नैथिं 2 खोनायनि 2 डाइरेक्ट लिरना होबानो जाबाय देयारफर BD इक्वल टु AC नाय जोंनिया BD आ माबे जोंनिया BD आ जाबाय नैबे BD आ नैबे ओमफ्राय AC आ नैबे नाय जों मिथिगौ बे मानो जाखो जोंनिया बे मानो जाखो फरायसानामोन CPCT नि फुल फर्मान जाबाय CPCT नि फुल फर्मान जाबाय करेस्पन्डिंग पार्ट अफ कनग्रुएन्स ट्रायंगल्स आर इक्वल माने जोंनिया गोरोबलि जायोबा मोननै आखान्थिथामा गोरोबलि जायोबा बिनि मोखांसे बाहागोफोरा समान जायो अब्ला जोंनिया नैया मोखांसे बाहागोफोरा समान जाबाय थिग बिदिनो जोंनिया नैबेबो बेनो जाहैगोन एंगल ABD आ माबे ABD नै मोनसे खना बिनिफ्राय BAC नि मोनसे खना जोंनिया समान जाहैगोन एगेन 3 नाम्बारावबो डाइरेक्ट लिरना होबानो जाबाय एंगल ABD इक्वल टु एंगल BAC मा बेबो जोंनिया CPCT बुजिना फरायसानामोन CPCT आ मोस्ट इम्पर्टेन्ट आं आगोल होनखादों जे CPCT आ जोंनिया मोस्ट इम्पर्टेन्ट जागोन CPCT नि ओंथिया जाबाय जोंनिया नाय CPCT नि ओंथिखौ आं जास्ट बुजिना होनोसै मिथियो CPCT नि ओंथिया जाबाय जोंनिया बिसोर मोननै आखान्थिथामा जुदि जोंनिया गोरोबलि जायोबा बिनि जायखिजाया जोंनिया मोखांसे बाहागोफोरा समान जागोन थ' नैनि मोखांसे बाहागोआ बे समान जागोन बेनि मोखांसे बाहागोआ बे समान जागोन बेनि मोखांसे बाहागोआ बे समान जागोन बेबायदि आरोना जोंनिया बे आखान्थिजों समान दिन्थिनो हागोन बे आखान्थिजों समान दिन्थिनो हागोन बेजों समान दिन्थिनो हागोन आरो बेबायदि माला समान दिन्थिनो हागोन जोङो जोंनिया बे मोननै सावगारिया गोरोबलि जानांगोन फरायसानदोंमोन थ' गोरोबलि जायोबासो जोङो बे रुलखौ बाहायनो हागोन थ' जोंनिया नाय बेवहाय जोङो नै मोनसे कुइसनखौ लायोबा जोंनिया नैयाव जोङो गोरोबलिखौ दिन्थिखाबाय ने गोरोबलि दिन्थिनाय लोगो लोगो जोङो सिन्था गैला आरो बिनि जोंनिया मोखांसे बाहागोफोरखौ जायखिजाया जोङो मा लिरनो हागोन जोङो बेखौ समान होनानै दिन्थिनो हागोन थ' जों गोबाव खालामालासिनो 3 नाम्बारखौ स्टार्ट खालामदोंसै नायदो 3 नाम्बाराबो एकदम गोरलै थ' मा दङ नायदो AD आरो BC हांखो खोन्दोआ AB नि सायाव गोरोबथोंगोर मा होनदों जोंनिया नै AD आ बडिलै फरायसानांगोन नैया AD आरो नैया BC हांखो खोन्दोआ AB नि सायाव नै AB नि सायाव मा जोंनिया थोंगोर माने 90 डिग्री आरो ना थोंगोर माने दिन्थिनांगौदि जोङो CD आ AB खौ समानै दानखावो जों मा दिन्थिनांगौ जोंना नै CD दङ ना बे CD आ मा खालामनांगौ जोङो दा जोंना नै CD आ माने नै AB खौ समानै दानखावो होनना बुंदों आरोना दा समानै दानखावो होननाय लोगो लोगो जों बुजिगोननाय हमना ला सापस नैबे दा नैबे खना नैबे मोनसे हाखान्थि जों हमना ला नैबे मोनसे हमना ला नै मोनसे हांखो खोन्दोआ हमना ला सापस नै AB दा हमना ला नैबे CD दा नै CD हांखो खोन्दोआ हमना ला AB हांखो खोन्दोखौ समानै दानखावो होननाय लोगो लोगो मा बुजिखो माने नैसोर मोननैया मा जागोन समान बाहागोआव जों रानबाय आरोना समान दानखावदों होननाय लोगो लोगो थ' होमबा जिहेतु जोंनिया CD आ जोंनिया AB खौ समानै दानखावदों अब्ला जोङो नै OAB जों आरो OB आरो OA जों जोङो समान दिन्थिनो हाबानो बिनिया जोब्बाय माने जोङो समान दानखाव माने जोंनिया मोननै बाहागोआव समानै राननाय माने समान दानखावनाय जों अब्ला नैसोर मोननैखौ समान दिन्थिनो हायोबानो जोंनि बेयो फोरमान माने दिन्थिनाय जाबाय आरोना थ' जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै नायदो थ' ओमफ्राय सलुसन दा होनाय थानायखौ लिरनोसै गिभेन CB पारपेन्डिकुलार AB इनिफ्राय AD पारपेन्डिकुलार AB माने मा दोङो नै CB आ नै AB नि सायाव थोंगोर जाना दोङो DB आबो AB नि सायाव थोंगोर जाना दोङो माने नैबे 90 बेबो 90 बेखौ जों मिथिबाय आरोना थ' दा जोङो देयारफर आखान्थिथाम आं डाइरेक्ट फोरमान खालामना थांखादोंसै आरो आखान्थिथाम OAD आरो आखान्थिथाम OBC नि C निफ्राय मोनो
माने जों नै मोनसे आखान्थिथामखौ लाबाय इनिफ्राय नै मोनसे आखान्थिथामखौ लाबाय बिसोर मोननै आखान्थिथामनिफ्राय मोननाय नैबे 90 बेबो 90 अब्ला मा लिरजागोन जों लिरजागोन एंगल ए इक्वल टू एंगल बी माने नै खनाजों बे खनाजों समान माने समान जोंहा बेयो जिहेतु बे जोंनिया बेसेबां डिग्री 90 डिग्री ओमफ्राय जोंनिया नै बीसी जों जोंनिया DA जों समान नै होखादोंनिया गोरोब माने मा एडी आरो बीसी हांखो खोन्दोआ एबी नि सायाव गोरोब थोंगोर माने समान थोंगोर आरोना दानिया नैयाव सिनबो होना दों नैया मोनसे नैबादि सिन होदों बेयावबो सिन होदों दा बिसोर मोननैया समान तो AD इक्वल टू BC नै मा जोङो नैबे जोंनिया गिवन होनाय दं तो होनाय दङ ओमफ्राय जोंना नाय जोङो नोंथांमोना जुदि 6 लेसनखौ सोलोङाखैबा सोलोंनानै ला दा नैयावबो जोंनिया 6 लेसननि मोननैसो वर्डखौ जों बाहायनाय जागोन तो नैया बेवहाय जोङो बाहायनो गोनां जाबायनो तो नै मोनसे खनाजों बे मोनसे खनाजों जोंनिया मा जागोन समान जागोन बे मा 6.1 थारबुंथिफोर सानदोंमोन जोंना 6.1 थारबुंथिया मा जोंनिया जुदि मोननै हांखो खोन्दा बेबायदि जायोबा बेनि उल्था थोंजों उल्था खनाफोरा समान जायो नै जों बेजों जोंनिया थोंजों उल्था खना ना अबियासलि जों मा लिरजागोन एंगल AOD इक्वल टू एंगल BOC बे मा जागोन जोंनिया बे जागोन थारबुंथि मानिफ्राय मोनो थारबुंथि 6.1 निफ्राय मोनो थारबुंथि मानिफ्राय मोनगोन 6.1 माने लिरनोबा लिरजागोन थोंजों उल्था खनाफोर आरो नैयाव लिरबानो जाबाय थारबुंथि 6.1 खौ लिरनो गोसो गैयाबा थोंजों उल्था खना होनना लिरबानो जाबाय नैबे AOD माने नैया AOD नि मोनसे खना इनिफ्राय BOC नि मोनसे खना जोंनिया समान तो देयरफोर नैबे मा जाखो एंगल साइड एंगल दा एंगल साइड एंगला जोंनिया मा फराय सानदोंमोन थारबुंथि 7.1 तो देयरफोर लिरजागोन ट्रायंगल AOD गोरोबलि ट्रायंगल OBC बिसोर मोननैया मा जाखो जोंनिया एंगल साइड एंगल बा थारबुंथि 7.1 दा जों बेखौ एक्चुअली दिहुननो हायाखै किन्तु बेखौ दिहुननो हायोबा जोंना मोनसे खोथा मिन्थिगौ जों जुदि मोननै जुदि आखान्थिथामखौ जुदि गोरोबलि दिन्थिनो हायोबा जोङो बिनि मोखांसे बाहागोफोरा गासिबो मा जायो समान जायो अब्ला जोङो एकदम मा लिरनाय जोङो अब्ला जोङो नै OB जों नै OA जों जोंनिया समान जागोन जिहेतु नोंसोर मोननैया जोंनि आखान्थिथामा समान जाबाय जोंना नै OB जों OA जों समान जागोन दा लास्ट लिरना द देयरफोर OB इक्वल टू OA मानिफ्राय बेयो CPCT दा नाय जिहेतु बिसोर मोननैया समान जाबाय अबियासलि अब्ला जोंनिया मा जाखो नै CDया AB खौ समानै दानखावो देयरफोर CDया AB खौ समानै दानखावो AB खौ समानै दानखावो बेखिनियानो जोंनिया बुजायनो गोनाङा तो बेनो जाबाय जोंनिया दिन्थिनाय जाबायना तो जोङो बे भिडिअनि गेजेरजों 1 2 3 सोंथि 7.1 नि 1 2 3 खौ जों सावरायनाय जाबाय तो नेक्स्ट पार्टआव जोङो जा हायो जों बिदिनो सिरिज वाइज सावरायलांबाय थानोसै नैबे जोंनि सेकेन्ड पार्ट नेक्स्टआव जों थार्ड पार्ट जाहैगोन नोंथांमोना जोंनि बेफोर होनाय भिडिअफोरखौ जुदि अबियासलि मोजां मोनदोंबा लाइक होनो बावनो नाङा आरो लोगोसे जेसेबां लोगोफोर फरायसाफोर दं शेयार खालामजालायबानो जाबाय मानोना बर' फरायसाफोरना भिडिअ नायनानै फरायनाय हुदाखौ बांद्राय नांगौ दा जिहेतु लकडाउन सोलिगासिनो तो आसा खालामो बयबो भिडिअखौ मोजां मोननानै शेयार खालामनानै बयबो ज' जानानै सोलोंनानै नायो तो गोजोन्थों फरायसानदांमोन बाय बाय